रायजोफोरनि जानानै बुङोब्ला नों आंखौ गाज्रि मोनगोन। अ गामिनि लाइब्रेरियाव गुबुननि मानसि लाबोनानै एनजिअनि मिटिं खुंनायनि बाथ्राखौ बुंनो नागिरदोंमोन नामा गामरा आदा? नों थिगखौनो बुंदों आर्मि आदै। बायजोनिल' नङा, बिसोर जात बिलाथि। जोंनि गामियाव थानसालियाव गंगार नेपाल हाबफैनायनिथ' मोन्थाय गैयाना। जांख्ला आदै, नों बेफोरखौ मा बुंदों? बिसोरथ' गंगार नेपाल नङाना, बिसोरबो बर'सो। गंगार नेपालथ' नङा आर्मि फंबाय, नाथाय बिसोर जादों आखाइ गोलाव गुबुन धोरोमनि बर' मानसि। जों बादिखौ खोमायाव खेबनानै जलाय सिखांलाय आरो आलाय सिलाय खालामनो बेसे बोल। अ बाथ्राया बिदिसो। मिथिनायाव इलम दैमारि मानसियाथ' गाज्रि नङा। बिदियाव नोंथांमोना बिथांनि फिसाजोखौ बोरैहाय गाज्रि साननो हागौ? महर मोखाङा दै बादि गोजों जाब्लानो मानसिनि गोसो गोरबोखौ गाइखेर बादि गुफुर बुंनो हाया आर्मि फंबाय। मानोना बैग्रि दंफाङाव बैग्रियानो थायो, आंगुरथ' थाया। ओइ दौरि, गामिनि गोरिब गुन्द्राफोरनि एसे मोजां हाबा मावनो नागिरनायखाय नोंस्रा मेगनानो सालायबाय। ओइ, नों मा मेगन सानायनि बाथ्रा बुंदोंलै हा? मा मेगन सानायनि बाथ्रा बुंदों? नों गुबुन जायगानिफ्राय फैनानै जोंनि गामिनि सोमोन्दै मा मिथिगौ नोङो? हा, मा मिथिगौ? साला नकथा ड्राइभार बायदि थाबाय था। ओइ जांख्ला, आं नोंनि ओंखाम थोरसिखौ सेना जायाखै। आं आंनि आब' आरो गुमैनि न'आवसो जादों। मा बुंदोंलै नोङो? रथ' फिसाफोर, बिदि नङा। नोंसोर गावजों गाव नांलाय खमलाय खालामोब्ला मोजां जानाय नङा। बिदि खालामोब्ला बायजोनि सुथुरासो बारसोमनो खाबु मोनगोन, मिन्थिबाय? आं बाथ्राखौ बुजिजोब्बाय गामरा बेवाइफोर। जागोन दे, आं फिसा अख्रांखौ बुजायसिगोन। दे जागोन दे आर्मि फंबाय, नाथाय गोसोआव लाखि, सोरनिबा जानानै जाहाथे गामियाव दावराव दावसिया जाया, खैफोद फैया। आं बेफोरखौ एसेबो लुबैथारा, जों मिन्थिबाय? बिदिनो जोंनि जिंसिखौ जोंनो बोस्रांनानै लानांगोन। बर'आनो बर'खौ थगायबाय दं। जोंनि मानसियानो थिग नङा, जोंनो गाज्रि। फैदोलै आलायदो। दे अब्ला खुलुमबाय। फामियाय, नोंहा ओंखारनाया दाबो जायाखै? हनै नोंदाया सफैबायानो। दिनै मिथिङा बहा दं आयं? मैथाबारियाव दं आयं। दे बेवहायनो जिराय आयं। नांलायला आयं, जिरायथ'लायला। गोबावानो जाबाय, नै लेटसो जासिगोन। गामियाव नोंसोरखौ रायखोमानाया बांद्रायनिफ्राय बांद्रायसिन जाबाय आयं। आं बाथ्राखौनो बुजिनो हाला। आयं, समाजनि माबा मोनसे मावनो लायोब्ला बेवहाय बुंग्राया ओंखारखागोन। जों नाथाय बेफोर खामानिखौ गावनि थाखाय मावाखै। जोंनि नाजानायाव समाजा एसे जौगायोब्ला बेवहायनो जोंहा गोजोननाय दं आयं। जोंथ' बुजिदों आयं, नाथाय देनहायायै लोगों का काम है कहना। थौदो आदा, गोबावसो जाबाय। फैदो। थौ। ओइ अख्रां, नोंसोरलाय मा जरा जराब्रा? हाब, नोंसोरनि मोदोमावलाय बैसागोनि बारा नाङाखै नामा ब्रा? नांदोंलै जांख्ला आदा, मानो नाङा जानो? जों मैथाबारियाव एनजिअनि मिटिङाव थांना फैनि। नोंसोरलाय एनजिअनिसो मिटिं खालामोना माबा माबिसो खालामोब्रा। जांख्ला आदा, नों मा बुंनो नागिरदों? नोंहा मा खहा जादों? खहा जागोन ब्रा, खहा जागोन। नोंहाबो जागोन, आंहाबो जागोन, समाजाबो जागोन। मानि थाखाय? नोंसोर जाय मानसिजों खामानिखौ मावदो बेखौ समाजा बोरै गनायनो? बाथ्राया बिदिसो। मानसिखौ बाहाग बाहाग खालामग्राया नोंसोरनो माथो? जाम्बाजों जाम्बा जाफानो हाया आदा। थौदो थांसै। थां साला। जेब्ला हाखराव गोग्लैगोन अब्लासो बुजिगोन आंनि मुङा जांख्ला। सोरबा गोजौआव गाखोनोब्ला आंखौ नांखागोनखा। अख्रां, नोंहा मा खबर? आंहा खबरा दासान्दि मोजां। नोंहालाय? नों जेराव आंजों दंफायो, आंनि खबरा मानो गाज्रि जानो? आं जेबो बुजियासै जेसमिन। थोद जाम्बा, दैमाया मा लुबैयो? लैथो। बिबारा सोरखौ बरायो? सिखिरिखौ। आंनि लुबैनायाबो बेनो अख्रां। आं नोंखौ मोजां मोनबाय।
आं नोंखौ गोसो थोबाय। नाथाय जेसमिन, बहा नों बहा आं? नों जाबाय सासे मास्टार डिग्री हल्डार, आं जाबाय सासे नेहात कलेज स्टुडेन्ट। हाउ इज ओइ इट जाम्बा, पसिबल? नों गावखौनो गाव मानो एसेबां नार्भास खालामदों? गोरबोजों मोजां मोननायाव गोरों रोङै धोनि गोरिबनि खोथा फैया अख्रां। औ बावदोंसो आं। नै बेखौ नाजाव, मोजां मोननायनि फार्स्ट नेरसोन। वाव, हाउ सुइट। दे दाना बुंदो। माखौ बुंनो? थोद जाम्बा, बेखौनो बुजिला नोङो। बै हिरा रान्साखौ मा बुङामोन? रमिअ'आ जुलियटखौ मा बुङामोन? सरी जेसमिन, आई लव यू। वाव, प्लिज खनसे बुंबावना। I love you, Jasmine. I love you so much. जों फोरमायबावगोन आंनि मोजां मोननायखौ माराव जों फोरमायबावगोन आंनि मोजां मोननायखौ दिवाना जाबाय आं दिवाना नोंनि थाखाय नोंनि खुसि रायजो जागोन रंजा बाजा थांना थागोन जोंबो सानैजों बे जोनोमा जोंबो सानैजों बे उजिया
मोननो हांखुर जानानै नोंखौनो मोननो हांखुर जानानै गोदै गोदै राव नोंनि गोदै गोदै राव नोंनि आंनि खोमा सेराव बोदोर बावलियां रजे नोंनि महराव नोंनि महराव नोंनि महराव बाजै मोजाङै दंना अ मोजाङैनो दं आगै आदायाबो दं अ दंथ'यो हरदोलै थरसे हाथारलालै बाजै बिहामजो नायाखै गैया नायथ'वाखै आगै नायदो लाबोदो बिहामजो लाबोदोब्रा बाजै लाबगोन र' आगै लासैनो थाब लाबोनांगौलै बि बैसोआव मोनजायाबा माब्ला मोनजानो ओइ नोंथां मा नोंथाङा बे गामिनि नामा औ हजों फैलाय बे सेंग्राखौ नोंथाङा सिनायो नामा औ बिथ' अख्रां बसुमतारिसो जों गामिनि एक्स आर्मिनि फिसाला माबाफोर जादों नामा जानाया जानाय बायदियानो नाथाय बेहाय रायलायजाया नोंथाङा काइन्डलि आंजों गारियाव थांफानो हागोन नामा हायो मानो हाया जानो फै गारि सिङाव रायलायनोसै ओइ बाजैमोन थाथ'लाय थांसै अ दे थांदो आगै थांदो दे फंबाय थां है साला सेन्देलाबो बिसोरनावसो गनो मोनबाय नालाय ओइ मादै मादै फामिया दंना मादै आंनो फामिखौ नांगौमोनलाय मादै दङ आदै माथो मानसियालाय गिसि जानानैसो फैदों जायो गेजेर दे गेजेर बेवहायनो जिराय फामिखौलाय नोंनो मानो नांगौ जालायखो मादैया बे आंनि गोसोनि बाथ्राखौनो बुजि मोना मा एसे मोजां मोजांलाय मादैमोन नोंसोरनि मुङा मादै नोंनि मुङा जाबाय बिबारि नार्जारि मानो बिबारनि बारि बेखायनो फिसाजोफोरनि मुङाबो चम्पा चामेलि जबा गलापि आरो फामि मादै नों बर'नि कुन्ति माद्रिलै मादै आंलाय मा कुन्ति माद्रि जालायखो जांख्ला आदै महाभारतनिब्रा मादै महाभारतनि कुन्ति माद्रिया सोर सोरखौ जोनोम होदोंमोन हा युधिष्ठिर भीम अर्जुन नकुल आरो सहदेव 5 पान्डब 5 पान्डबखौ जोनोम होदोंमोन ना थिग बेफोरबायदिनो नोंबो गलापि चम्पा चामेलि जबा आरो फामिखौ जोनोम होदों ना मादै साबा फिसाजोखौ जोनोम होदों बा जांख्ला आदा माथो नोंलाय जारिमिनाव मास्टार डिग्री खालामखुमानानै दङ जारिमिनावल' नङालाय बिनानाव आं गांथाम साबजेक्टआव मास्टार डिग्री ट्रिपुल एमए जानानै दङ मा खालामनो आदै नोमादैया फिसा हौवा नागिरै नागिरै फिसा हिन्जाव गोजा जेव जेव सोरजिनानै गावहा थैलांबाय आंहा खाफालानो गाज्रि हा मानो हाबफैदोंमोन आदै बाथ्रा दंलाय मादै बाथ्रा दं लोंग्रोनानै लानि लोंबासो गोसो सिंनि बाथ्राफ्रा स' गयो मादै बाथ्रायावनो दंखायो सब गथायै मिसा मदर निसायै हसा आं जौ संलामोन आदै गथ'फ्रा देरनायखाय गाज्रि मोनो आं नोंनाव माल बियाखैलै मादै गिलाससो बिदो आङो